लोगोफोर जों दा थांगासिनो कार्बि आंलं जामुगुरियावहाय लांहिननि जामुगुरि आरोना बर' गामि बैसागो मोसानो रंजानो थांगासिनो आरो सासे फंबायनि न'खराव बे फंबाया लेंहरदों नालाय बाहाय थांगासिनो आरो दायो जों थांबाय थादों दा मा मोनजायो बैसागो बोथोरनि मा मोनो आंथ' माइब्रानि फिसिनायखौ लुगैहाबना दंखाथारो आरो जों थांगासिनो लांहिन जामुगुरि बर' गामि ग्रोम ग्रोम सेकेन्ड बड'लेण्ड सेकेन्ड क'क्राझार कार्बि आंलं लांहिन थांगासिनो नै फोथारबारि बर' गामि बर'निनो फोथारगोन जानदां बियो जोंनि बर'फ्रा माइ गायना जाग्रा बे जोंनि आंगो बर' गामिया लांहिनावबो दङ कार्बि आंलंआव लांहिन जामुगुरियाव आं दा थांगासिनो नै लांहिननि बर' गामिनि ग्रोम ग्रोम बैसागो मोसानाय नै आदै मादै आब' बिनानाव आदामोना जि मोसानो थांगासिनो बैसागो ग्रोम ग्रोम बर' हारिनि हारिमु आयौ जि गोसोआ गोजोन दा जोङो फंबाय सेकेन्ड फैला लांहिननि कार्बि आंलंनि बे फंबायखौ लोगो मोनबाय हनै बिसिनि न' खाथि मोनफैबाय फंबाया जोंखौ लांफैदों आरो लामा ससे नै दा न' मोनहैबाय बै बाजै आरो बाजै नै दा फंबाय फैलासियाव माने लांहिनाव माइब्रानि जौ गोरान गिसि लोंदों आरो ना माइब्रानि फिसिनाय लांहिनाव लांहिन फंबाय फैला सेकेन्डआ माबा माबि जोंनो जाहोगासिनो रानदों जागोन उनावहाय आं दा दंफैयो जा लांहिननि आदा आरो फंबाय मा जायगा बियो लांहिन फंबाय कार्बि आंलं लांहिनावहाय माने दान्दिसे आंबो बैसागो फालिफैदों रंजादों आरो ना लांहिनाव दै लोगोफोर बड'लेण्डआव नङा लांहिनावसो Langin Zamuguria logofor.
बैसाग बिहु जय बैसाखौ साजायगोन सोमनांनि गोरलै बिलाइयाव मोजा नोंखौ साजायगोन नोंनि साजायगोन लांहिनाव जामुंगुरियाव लोगोफोर जोङो दायो मोसागासिनो बैसागोखौ आङो देग्लाय लांहिनाव बरायबाय आरोना जोंहा लांहिननि फैला सेकेन्ड दं नै हाय होनदोब्रा फंबाय फैला सेकेन्ड लांहिननि गोबाव समनिफ्राय लोगो हमनो होनना गोसो जाना दंमोन दिनै लोगो मोनबाय फंबाय डायलग होदोब्रा एसे डायलग रोंगोनसो होदो एसे होदोब्रा फैला सेकेन्ड नालाय होदो दे हाय बाजैबो आबुमोन ओइ आबैयाव नै फंबाय फैलाया एसे खम बैसो जादों आच्छा फंबाय फैलाया Lago! Sedi nani mohora फैबाय लामा फैला खामसाव हिनजावसाव फैला सेकेन्ड लांहिननि फंबाय फैला सेकेन्ड लांहिननि दै दा फंबाया फैला सेकेन्डनियाव जि मोसाफैबाय नोगोद मोसाबाय फैला सेकेन्डआव इन्जयाबो बिराद इन्जय खालामखाबाय सना गोजा गोजा जोङो लांहिननि जामुंगुरि गामियाव दंफैयो आङो आरो लोगोसे जोंहा बे आबै आरो नैबे आब' जोंहा दावहारु बै फैला सेकेन्डनि लांहिननि फैला सेकेन्डनि आब' आरो बे फैला सेकेन्डखौ आं जोबोद लोगो हमनो गोसो जाना दंमोन दिनै लोगो मोनफैबाय बे फंबाय फैला सेकेन्डआवनो फैनानै एसे बैसागोखौ बरायफैबाय आरो आंना दा आंनि गोजोननाय आरो जोबोद गोजोननाय होबाय जोंहा आबै आब'मोनखौ आरो जोंहा दावहारुनि फंबायनि फैला सेकेन्डनि फेमिलिखौ गासैखौबो गोजोननाय बावबाय जोंहा बै आब'आबो नोगोद खस्थ' खालामबाय जोंनि थाखाय मोसाबाय थादों आब' जोबोद खस्थ' लाबाय दै जों फैनायनि थाखाय बाजैसो जोबोद खस्थ' मोनबाय बाजैनो जेबो नङा ने लांहिनाव दै देग्लाय बोसोरावहाय आङो लांहिनाव बैसागोखौ गोसो गोथारै बरायबाय रंजाबाय गोजोननाय मोनबाय गिबि खेबनि थाखाय आं लांहिनाव फैदोंमोन दा बै फंबाय दावहारुनि न'आव फंबाय औ बुंबावदो मा बुङो आं फैनायखौ माबोरै मोनदों मोजां मोनदों आङो नोंसिनियाव बा लांहिनि जामुंगुरियाव फैनानै जोबोद देग्लायनि बैसागोखौ मोजां जाबाय रंजानो मोननायखाय जोबोद गोजोननाय मोनबाय गोसो खुसियै ना आब' बिराद मोजां मोनबाय आरो बैसागोखौ आं जेरावबो जायाखैमोन दिनै देग्लाय बोसोराव फार्स्ट टाइम नोंसिनो जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनबाय जाफुंबाय फैला सेकेन्ड आरो नैथि खेबाव
फैबावगोन फैनायनियाव औ फैगौ बैसागुआव फैबावगोन फैनायाव आरोना बिराद मोजां मोनबाय आं नोंसोरखौ फैनायनि अके वेलकाम बिराद मोजां मोनबाय आं देग्लाय आबैयालाय मा बुंबावगोन आबैयाथ' एकदम एसे डाइलगखौथ' होनो रोंगौ जाखायो डाइलग मेन बायदि मोनखादों आङो जौ लोङाखिसै नालाय डाइलगा गैला आबैया दिनै बारा डाइलग रोंला जाहैबाय आबौजों रंजाबाय दिनै गोदान बोसोरनि अके रंजानांगौ बेखौ रंजाबाय आंबो लांहिननि गासै बावनायमोनबा मोजां मोनगौमोन आरो समाथ' गैला आंबो एसे माइरंखौ लोंबावला येस आं लांहिननि गासै रायजो राजा गासै आब' मादै आदा बाजै गासैनिसिमबो आं खुलुमनाय जासिहरबाय लांहिनाव गिबि खेबनि थाखाय फार्स्ट टाइम आङो बैसागो जानो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बेनो फार्स्ट आरो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि आबैमोननि आबौमोननि बाजैमोननि वेलकाम खालामनायखौ जोबोद गोजोनबाय आरोना बाय आबौनो आब'